Ada jenis pijama di Munchigan, ada yang bilai bina. Habani ya mali kali ni ada ya. Ayo. जोंहा हाबा जाहैनो ओंखारदों बिब' बिनानाव माबायाव जोंनि दांथल कलनि दांथल हाथाय खाथियाव आरो माबा जोंनि बिदानि फिसाजो बिजानैनि हाबा जानो थांलायबाय जानोसैलाय बुगालि सेरसे बारायनोसैलाय बिराद बिब' बिनानाव दिनैसो लोगो मोनजोबगोन जोङो माबानो एकदम हाबा जाबाथाय बिब' बिनानाव थाय जायो जोङो बिराद बिदि हाबाफ्रावसो लोगो मोनलायलायो दा देखायगोन दे सोर सोरखौ लोगो मोनो आहा बिब' बिनानावफोरखौ देखायगोन आं जोङो आयौ सयथिबो दं जोङो ओरैबायदि सयथिबो लाजाखाया जों गासिबो हिनजावजोबमोन जों हाबा जाजोबनानै गैला नै दिनैसो लोगो मोनलायलायनाय बिब' बिनानाव अयथासार ग्रोम हिनजाव गोजाजोबखामोन जोङो फिसालाय माला आयो बेहा आलदाथार सिनायला निस्लायाबो जानोसै ना ओइ जानोसै ना जावैसो मोनसै माला ओमफ्राय भिडिअ होनायखौ होयो जावैसो मोनगोनालाय मा जादों दिनैसो लोगो मोननायनि खोथा नै फिसाफोरखौ जानांसिगोन नै गोदै गोबाब आयदै दे मा जाखो धनिराम दे पक'रि ओमफ्राय ओरैजाय फुसका इरि माबा माबि सात पापरि बायदि दंमोनलै जानोसै र' दे माखौ जायो जादो कफि लोङो आहा हा कफि मामा जादों नायना ओइ मा ओइ दख'ना गुबाय फैबाय खाथियाव धनिरामा नोंहा हाबा जानो फैथारनाय लागोनलै जुलाफि जानानै माथो फैनो हाया फैया लायब्रब नांनायखौ न'आव फैनो दावराव आब'लिमोननि आलासि फैनायजों ओरै फैफानो दावराव गोथावथार होबाय आं फैखावखौ बन्द'खामोन ना मैया जाखोमा जोंहा फिसाजोआ गैथारबाय ओमफ्राय जोमदाराम गानजाबाय बिमाजों आनिजोरा मा गोबाव जाबाय देलायलांबाय मैनि फंबाय माबा आंखौथ' नुयो नालाय आंहा सिनाया सोरनो दे बैदि सौसै आबै आबै जायो आयै बुरैबायलाय गैला सौ मोनजोब्बाय मेडाम सौ मोनजोब्बाय जावैसो मोनजोब्बाय दा केबार मेडाम जोंनि जोंखौ मेडाम आंनि गावसोरनि मेडाम बारे जादोंबा बिबै जादोंबाथ' आंथ' बिबैनि देरसिन बियायं थेवब्लाबो प्रेसिडेन्ट दं हा प्रेसिडेन्ट दं आयै बरिया नोंखौ ना ससियेल मिडियायाव नुबाय थायोना आंखौथ' नुयो बेनो जथेस्थ' आरो बिनिखायनो मा नांबावगौ ना बेरायनो नांलायलायाना औ दं लोगो मोनलायलायो मोजां सिनायला नै आयौ सांबा गोबावजों नुनाय अहा बिमादै नैबे बिमादै नैबे बिमा नैबे बिबाजै बे माबा जोंहा एकदम गायकमोन गोदो बिराद गायक जानो हांमा थानाय
जारोखौ जि हिनजावल' जोगो जोगो जों आयौ बै समाव एकदम सोरबाफोर नायनो फैबा गिलांलायनो नागिरलायनाय नुवाखै नै गोदो जोंहा हिनजावफोरल' जोगो जोगो खम बुरजामोन जोङो हाबा जायियाव दिनैसो लोगो मोनदों ओमफ्राय बिजामादै मोनजोबबावबाय जोङो गासिबो ने नायलाय नै बिब' सासे आंना भिडिअ रेकर्ड थानांगोन ना बाजै दे बाजै आयं बिदिनो बयखौबो दिनैसो लोगो मोनजोबफैयोना बिदि हाबायावसो बेबो सासे बिब' नैबे बिब' देरसिन ओमफ्राय सासे बिब' गैला आब' फिलिखौ गोसोखांदों दिनै दे हिनजाव गोदान दोनलांगोन दा हिनजाव गोदान दे नैबे बेहाबो जावैसोमोन आंहा करिश्मा दे बिब' गुमैयालाय गुमै फैयाखै थांबाय जावैसो मोनसैनो माथो जि गोबावजोंसो लोगो मोनबाय बियानै नै मा जायगायाव हाबा जाहैनायमोन जुनाय राजा खानायो सयथिबो राजा खान राजायानो खानासो जासिगोन ओं सानजारिसो जाहैबायलै नोङो जावैसो फैयाखै फिसौजो बिजामादै मोनजोब्बाय जोङो बेहा जोंनि बाबानि बिब'नि फिसाजो आंनि बिब' बेहा नै बुरैथारबाय आयै बिब'आ गैला मालाय खानाय मोनजोब्बाय जाथियानो खानाय मोनग्रा बंस' नालाय मोनलाजोब्बाय जों बिहामजो दा बिजामादै मोननायल' हाबाल' मोनजाथारसिगोन ओमफ्राय नै बिनिबो बिहामजो मोनसिगोन नै बिनिबो बिहामजो लायनो मोनसिगोन नै ओंखाम जाहैग्रायाबो गाखोलायनानैसो जाहैलायनांगौ ना जानो फैबाय जों बाहाय खटखटि बानायलायबाय जाग्रा जायगाया बिजानैनि हाबायाव जानोसै बिजानैनि नोंनाबो मोनां मोनां बिहामजो नै बिनाबो मोनां मोनां बिहामजो लायबासो मोसानांसिगोनहाय बिजामादै हरनायाव दुखु जायोना माबा फिसाजो हरनायाव दानि होबाय गोलोमबाय जेकेटआ गाननानै लाबाय गोलोमबाय दाबो बेदर होफैथ'वाखै अमा बोरमा दाउ नै आरो फ्राय राइस होबावबाय अमाया गोथाव गुमै हंलानि बारा माबाखौ लाखाया गाजर का हलवा बाजै सानैखौ खेबनो नागिरदों आंहा जोंनि बंस' जोंनि थै जाम्बि जाम्बि बाजै नालाय खेबबाय नै फिसौफ्रा नै आयै नैबे बिहामजो आयौ फिसौ मोनजोब्बाय नै बिहामजो बेलाय बेबो बिहामजो आयौ बंस' बिहामजो आनै हाबायावसो नुजोबो ना आब' खेबबाय आंहा आंनि मबाइलाव आब' दादि आयौ हाबायाव दिनै बंस' मोनजोब्बाय लोगो आंखौथ' नोंस्रा मबाइलाव नुयो आंहासो नोंसोरखौ रावखौबो नुवा मिस्थिबान जानोसै एबार मिस्थिबान जानोसै जाखाना फैनानै नै गेन्द्रिफ्रा मिस्थिबान जानोसै गय खाबारि दे बानाव बाबु ओइटा खाम मिस्थिता आब'खौ दिनैसो नुबाय नै गुमै आयौ आं नोंखौबो होनसै मबाइलाव नायदो गुमै
내리봐봐. 바지 그도 베바지니 앨범 가네요 베바지니 또 하나고 비라다 하랑은 뭐나 나가지 나가지 나왔다 하랑은 뭐나 비라네 그전เราทำบ้านกิฟต์ฟรีมันกัวมุมไบตามคมนี่กิฟต์บ้านจะชัดเจนเด้อไปเด้อันนี้คลาสเฟรนเมอร์นะเฟรนแต่บ้านจะไปอะค่ะ비rat berat saat cibung sule ayu cuci begini sampai hinca bila cibung hati sampai behat beri baik kenapa saat cibung sule ya bakal nerau berthaya nunggu mai này bà姐比较该用门就哈个的比较的个招lang ba 자 비암 바 직접 사건데 दिनैना बिलाइनायसो नालाय बारा मोसानो मोना मिथिबाय हा साख्रियावला फिसाजो हरगोन जोङो दिनै ना बेसां गाबनांगोन जोङो दिनै बिजामादै मोनसिगोन आदाया बेलाय बेनो हाबानि मालिकआ बेनो आदाया आयो आदाया बिहामजो मोना बिजामादै सानै मोनगोन आदाया बंसुआनो सानजौसो ब्रेव जोंना Alay, saja sakriyawla bilaygan kom dukuna ada nengah. Jadi berbiada sana je twins jauh. Dijam ada. Alay, berbiada bilayong. Bisa nau ni saja. Berbiada abo ni saja. Sana kan jauh jah. Kadet mana? Jasreng. Kau siapa ni? Jen jauh dah ni. Jen. Hey, jadi gumaya ni, gumaya ayo. Abu kucuk sekarang abu kucuk pilih kau ini abu pilih sanjilata musuh tadi keju ni benar udah jenggo na abu agak ilah siapa ini Islam kita doa Islam kita tahu cuman genjang halai di nilai hey hey Bo jenis lega menlai banya ayo pun gede-gede ini ba bo desin ba bo bao bảy chấm nào bo la mèo lega men ba sin lai này nung sin da lai ko ben di ko da bai men ang ko tu sai ning sa đấy le da bai Aji menane ngata sap tam sap ni male foto lagi ke Ada apa itu saya ayo keluar nih. Ini saya. Family photo. ready Ada ya si bay. Sani bay bilai balang dang ran sile. ready Malah थाङो माबायाव थाङो होनले माथो जापान ना मायाव थाङो नो मा थाङो यानो थांथ'आ मानसियानो औ देलाय बायनानो बेलाय बाजैया जोंहा बाजैया हिनजाव गोदाननि बिमा बाजैयानो लाजिबावबाय बाजैया बिजामादै मोननायनि जै होनसै आङो फिसाजो देरखानाय खम आयै बाजैया लांदां मोनलायलायसिगोन ना बाजै फट' खेबना Gauri khang gauri. Oko lage. Moi nisna moti uba lage. Apa? Kuli lai choi me le moi ai. Korpona, musa. Dia wai nama saya. Bi wai nunggu abis kumis juga. Moi, Haglani lugu kumis kumis bayi. Wah, jangan lagi. Nah. Wah, jangan sonde ni berat lugu sih. Ayo, an stay rolele bawa ke le, bapak Chinese jauh bayi. Naik ni macam, mabak ni kapal mana alda, lek dengan lek.
เลยท่านไงapa hamdeng guna masih man selai jalan dulu itu sudah kayak anu gua nungan sih nah urga cuman ciko bisa nungan sih siri tanggal level dah bagus kan beda beda ini nungan wajah ke biku tualai nane tui biang mereka cok nana waye aye jama deh malah jam sekian ha nai biha to sakriau lah aye jama deh ha baji menga nai biha ba aye nai biha jini menjen ba congratulations dah nai ngojang ngai jateng nang ni songsar ada anai suna nai biha ba biane aye hinjau lothar जोङो ना आखाइखौ लोगो मोनबाय ज' लोगो जायोदां सन्दाजों लोगो जायो ना माबे कलेजनि ज' दे